गोनां बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथांनाव दङ। बिथाङा सासे बर' जानानै बिथाङा सासे दिनै इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ सासे काउन्सिलनि हेड जानानै रायजोफोरनि गोरिबफोरनि मावनो थाखाय बिथांमोना दिनै समायखिरा लानानै मानो दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ दिनै गावनि हानिफ्रायनो आजै आजौ होलांनायनिफ्रायनो मानो होखारनो नागिरदों। बै आजै आजौ बिथांमोन होलांखानाय हाखौ दिनै सेक्रिफाइस खालामनानै बे मोनसे प्राइभेट कम्पानियाव दिनै आसा खालामनानै थागोन बे मालाबाबो जानो हानाय नङा। जोंनि मानगोनां बर' रायजो राजा बिथांमोनहा दिनै फुंनिफ्रायनो बिथांमोनहा जाया लोङा दै गैया दिनै सान्दुं गोसा नेवसिनानैब्लाबो जे गावसिनि हा हुनि रैखाथि जे आजै आजौ बिथांमोनहा होलांखानाय जे मोन्थाय बेखौ दिनै पुलिसजों जुजिनानैबाबो बिथांमोनहा दासिमबो बे मोन्थायनि थाखाय खस्थ' खालामनानै दं। दा बिथांमोननि खस्थ'आव जों अरायसमबो बिथांमोनजों मदद दं आरो हेफाजाब दं आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लाबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों गसंबाय थागोन। दा दिनैहाय नांगौ गमामायैनो जौगानायखौ बयनोबो नांगौ, नाथाय जौगानाया दिनै गावनि मोन्थाय हा हुखौ दिनै फाननानै नङा। दिनै जौगानायनि मुङाव दिनै जोङो जोंनि हा हुखौ जों सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हाया। मानो होनोबा बोसोर बोसोर आगोलनो बर'फ्रा गावनि बे आसाम हाखौ दिनै गुबुन जाथिनो हगारनांबाय। सोरबा सरखारनि षड़यन्त्र दिनै आसाम सरकारा बै फैबाय थानाय समाव थांनाय समावहाय खुनु दायित्व लायाखै। बिथांमोना दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दंब्लाबो जोंनो दिनै हा हुनि रैखाथिखौ होनो हायाखै। दिनै जेब्ला दिसपुरखौ बिथांमोना दखल खालामो, जेब्ला केपिटेल बानायो बेवहाय जोंनि ट्राइबेल बर' मानसिफोरखौ बिथांमोना दिनै गुबुन दाब दाब जायगायाव दोनदों। नाथाय बिथांमोननो हा हगारनायनि थाखाय साख्रिनि एबा दिनै थांनानै थानायनि खोथा होदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनै कार्बि आलं बादे गलाघाट बादियाव दिनै बिथांमोना दिनै दासिमबो जेबो गैयालासिनो संसार जानानै दङ। थिग बिदिनो दिनै आदानि बादैया दिनै मोनसे प्राइभेट कम्पानि, गोदो प्राइभेट कम्पानिया दिनै जोंनो साख्रि होगोन सोरनोबा होगोन होननानै खुनु जोङो बुंनो हाया। मानो होनब्ला दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि पावारा मालाबाबो प्राइभेट कम्पानियाव एप्लाइ जाया। बेयाव मालाबाबो दिनै बुंनो हाया, नारसिननो हाया। दिनै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय एनटिपिसि आरो दिनै धालिगाव बादि बिआरपिएलआव दङ। बेवहायनो दिनै जोंनि बर'फ्रा बै समाव हा हगारनायफ्रा दिनै साख्रि मोनगोन होननानै जि खोथा होनदोंमोन, नाथाय बिथांमोना मोनाखै। दिनै सालाकाटि बादियावहाय कारेन्ट मुथासेबो मोनाखै। अब्ला दिनै जोङो जोंनि बे ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजाफ्रा बै आजै आजौ बिथांमोन होलांखानाय हाखौ दिनै सेक्रिफाइस खालामनानै बे मोनसे प्राइभेट कम्पानियाव दिनै आसा खालामनानै थागोन बे मालाबाबो जानो हानाय नङा। आं दिनै बिटिसिनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ खावलायनो लुबैदों दे जोंना अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय दे जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जोंनि 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आरो दिनैहाय गोबां हा हगारनांगौ होननानै डिरेक्सन फैबाय। दिनै बिथाङा दासिमबो होखारनो हायाखै। अब्ला दिनै जोंनि बर'फ्रा दिनै मावनानै जानाय जुग बोसोर दिनै बेखौसो बिथांमोना नोजोर जाबाय थादों। दिनै आसाम सरकारा मानो जोंनि ट्राइबेलफोरखौल' बिथांमोना नोजोर होबाय थादों, ट्राइबेलफोरनि हाखौ बे आसामाव बिथांमोना मानो लाङाखै? दा दिनै जोंहा दिनै जोबोद जोङो दुखु मोनदों। आरो दिनै जोंनि पुलिस डिपार्टमेन्ट जाय बिथांमोना दिनै रायजो राजा बिथांमोनखौ दिनै होबथाफैदों, बिथांमोना बुंदों दे गावसोरा जाहैबाय जोङो सरकारनि जि दायित्व मोनदों बेखौसो पालन खालामदों। नाथाय नोंथांमोना दिनै बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों रायलायोब्लानो बे जानानै फैगोन होननानै बुंदों। अब्ला दिनै पावारा मानगोनां बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथांनाव दङ। बिथाङा सासे बर' जानानै बिथाङा सासे दिनै इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ सासे काउन्सिलनि हेड जानानै रायजोफोरनि गोरिबफोरनि मावनो थाखाय बिथांमोना दिनै समायखिरा लानानै मानो दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ दिनै गावनि हानिफ्रायनो आजै आजौ होलांनायनिफ्रायनो मानो होखारनो नागिरदों। आरो दिनै बे गोदान बाथ्रा नङा, गोबां चिरां बादियाव भुटान बर्डाराव दिनै
गोबां जोंनि बर' आइजोफोरखौ जोंनि बर' मानसिफोरखौ बिथांमोना होखारबाय थादों नाथाय गुबुन जाथिनि मानसिफ्रा संसार जानानै दङ दिनैहाय जे जोंनि मानगोनां गेदेमा रायजो राजा बिथांमोना जुग जुग रायजो जानायाव सोरबा एसपि असि सोरबा डिसिआ दिनै फर्सफुलि बिथांमोना होखारनो नागिरदोंबा खुनु बेयो भारतनि संबिधाननि आयेननि बेरेखा खुनु गिनांगौ गैया मानो होनबा जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंहा मोनथाय दङ बिटिसि 6 सिडिउलाव आरो दिनै सोरबा पुलिसफ्रा आं खोनानो मोनदों नोंथांमोना हा हुनि फाट्टा दंना गैया होननानै बुंदों अब्ला नोंथांमोना सिन्था खालाम दिनै बिटिसि 6 सिडिउलानो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआनो जोंनि बे हानि मोनसे मोनथाय बेनो मोनसे जोंनि सार्टिफिकेट 2006आवहाय जोंनि ट्राइबेल थागिबिफोरखौ दिनै जोंहा हाग्रा बंग्रा थानानै संसार जानो थाखाय भारत संबिधानानो दिनै मोनथाय होखाबाय आरो 2003आव जेब्ला बिएलटिजों बिटिसिआ सक्ति जायो अब्ला दिनै बेहाय जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुखौ दिनै सेफगार्ड होनो थाखाय जोंनो दिनै मोनथाय होखानाय बेयाव खुनु दिनै बिटिसि सरकार आसाम सरकारा नोंथांमोननि रायजो राजानि कनसेन्ट मोनाब्ला मालाबाबो नोंथांमोननि हाखौ सेनानै लानो हाया बेयाव आरो बे भारतनि संबिधान संबिजित जोंहा मोनथाय दङ आरो सोरबा एसपि असि सोरबा सार्कोल अफिसार सोरबा इएम सोरबा मिनिस्टार एमएलएफ्रा दिनै बेखौ जर जबस्ति खालामदोंब्ला आयेननि बेबस्था लानो हायो नोंथांमोना गिनांगौ गैया आरो दिनै बे हाबाफारियाव बर' माहारियारि फरायसा आफादा बिखा फोरदाननानै जों गसंनानै दङ आरो दिनै जों मिथिनो मोननायाव जों बुजिनो मोनदों दे 2020आवहाय बिटिआर सक्ति जायोब्ला 7.2आव दफायाव दङ दे दिनै बेसेबां गभर्नमेन्टनि फरेस्ट लेन्ड कास्ट लेन्ड फौजि हा दिनैहाय ग्रेजिं लेन्ड बे गासिबो सरकारनि जागोन होननानै बिथांमोना लिरनानै लाबोदों अब्ला दिनै आसाम सरकारा बेखौनो एप्लाइ खालामदों दि बिटिसि ओनसोलाव फाट्टा गैयै हा फरेस्ट हा दिनै बे गासिबो बिथांमोननि दखलाव दं बिनि थाखायनो बिथांमोना प्राण गोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांखौ फर्स खालामनानै बिथाङा दिनै पुलिस लानानै खुन्थिया गायनो थाखाय बिथाङा सफैदों रायजो राजानि कनसेन्ट गैयाब्लाबो अब्ला दिनै सिन्था खालामदो बिटिसि 6 सिडिउला दंना गैलिया आरो दिनै बेखौ होबथानोबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै खौसे जानांगोन मानो होनोबा रायजो राजानि दिनै कनसेन्ट गैयाब्ला खोथा गैयाब्ला मालाबाबो बिटिसि सरकारानो जाथों आसाम सरकारानो जाथों आसाम पुलिसानो जाथों सोरबा सार्कोल अफिसारानो जाथों बेयाव खुनु हात होनो आखाइ गैया बेनि थाखायनो आं गुरै खावलायदों बे ओनसोलनि खाथि खाला रायजो राजा नोंथांमोनाबो फैनानै मदद खालामनांगोन मानो होनबा बेयाव इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगो दिनै 29-30 किल'मिटारसआ दिनै बेयावहाय दिनै एफेक्ट जायो